गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गेलेनाय बिथिङाव मोनसे मोजां खौरां। सानसुमा बर' मुंनि सासे लाइमोना नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि जुनियर हानजायाव सायख'जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लुवासर गामिनि बिफा बाहिराम बर' आरो बिमा जुलुनि बर'नि आंगो फिसाज्ला सानसुमा बर'आ दायो गोख्रों गेलेगासिनो। गुबुननि हेफाजाब आरो मदद गैयालासे गावनि नांथाब नाजानायजों जोलुर गेलेनायाव जाफुंसारदों सानसुमा बर'आ। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारीजों प्रेक्टिस खालामनानै जोलुर गेलेनायखौ जागायजेनदोंमोन सानसुमा बर'आ। गावनि गेलेनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हानायाव सानसुमा बर'आ दायो आन्डार-15 नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि हानजायाव सायख'जाबाय। जों मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' हारिनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजाबाय आरो गोबां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय फैगौ 24 नभेम्बर खालि एबसु, बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो बिकेडब्लिउएससिखौ लाफानानै भारत सरकारा सावरायलायगोन। बर' हारिया गोलाव बोसोर सोमावसारनानै बर' हारिनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि उनाव थांनाय 17 बोसोर खुंथाइ गोहोआव थानाय बिपिएफ सरकारखौ फेजेननानै इउपिपिएल आरो बिजेपि हानजाया जथायै सरकारखौ खुंनानै 3 बोसोर आबुं जायैनि सिगां इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि जथाय हानजाया बिटिआरआव थानाय थागिबि सुबुंफोरनो 80,000निबो बांसिन हानि फाट्टा होबाय होननानै इउजि ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होदों। बर' हारिया गावनि थामोनथानि थाखाय आरो हानि मोनथायनि थाखाय गोलाव सम सोमावसारदोंमोन। नाथाय थांनाय 17 बोसोर बिपिएफआ खुंथाइ गोहोआव थानाय समाव हानि फाट्टा होनो हायाखैमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि 80,000निबो बांसिन नखरनो हानि फाट्टा होबाय होननानै इउजि ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होदों। दुलाराय आसाम प्राइमारि टेटआ फोरोंगिरि समाजखौ उथ्रिसारदों आरो मुरखं सेलेक्ट ब्लक कमिटिनि फोरोंगिरिफोरा आसामनि गिबि मन्थ्रिनो पस्टनि गेजेरजों लाइजाम दैथायहरदों। जुदि दाबिफोरखौ सुफुंनाय जाया अब्ला फोरोंगिरिफोरनि समाज रायजोखौ सोमावग्लुंनो हुमखि होगासिनो दं। दुलाराय आसाम प्राइमारि टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरि आरो समाज धेमाजि जिल्लानि जनाय दालाइ खोन्दोनि मुरखं सेलेक्ट ब्लक फोरोंगिरि आफादखौ जनाय सिमेन्ट सापरि हस्टेल न'फोरनि गेजेरजों पस्ट खालामनाय जायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे लाइजाम दैथायहरनाय जादोंमोन। लाइजामाव फोरोंगिरिफोरनि गुबै जेंनाफोरखौ मख'नाय जादों। थांनाय 15 आगस्ट उदांस्रि सानखालि लानाय हाबाफारियाव गासै थिखागिरि रायजोआरि फुल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनाय जागोन होननानै फोसावनानै होदोंमोन। जाय बायदि समाव जेब्ला फोरोंगिरिफ्रा समनि स्केल मोननांगौमोन मासिखौ खम खालामनानै आरो बेथनखौ खम खालामनाय हाबाखौ जायखिजाया जाहोननि थाखाय गनायनाय जानाय नङा। लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रिया साख्रिखौ रेगुलार खालामाखै होननानै मुरखं सेलेक्ट ब्लक कमिटिनि फोरोंगिरिफोरा गोख्रों अजद दैखांदों। इजराइलनि हेंथायै गोख्रों राहा लानो थियारि जाबाय आमेरिका हादरा। इजराइलआ थाबैनो दावहाखौ बन्द' खालामाब्ला इजराइलनि बिजाफोरखौ फोजोबगोन। आमेरिकानि हादरगिरिया इजराइलनि हेंथायै हुमखि होदों। जुदि दावहाखौ बन्द' खालामाब्ला गोख्रों राहा लानाय जासिगोन इजराइलनि सायाव। पेलेस्टाइनखौ गाग्लोबबाय थानायनि थाखाय आमेरिकाया गोख्रों थांखि लाबाय। पेलेस्टाइननि थागिबिफोरखौ गाग्लोबबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानै हुमखि होदों आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेनआ। इउपिपिएलआ सरकार सालायनो रोङाखै आरो रायजोफोरखौ सिबिनो रोङाखै। जायनि जाहोनाव गोबां इउपिपिएल दोलोनि हेफाजाबगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैगासिनो होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनानै होदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों इउपिपिएल सरकारखौ बारग' एनडिएफबि बिथांमोना मदद खालामदोंमोन। नाथाय इउपिपिएलआ सरकार सालायसेयावबो बारग' एनडिएफबिफोरनि केसआ मोनसेबो उइद्र' जायाखै। जायनि जाहोनाव दायो बारग' एनडिएफबिनि गोबां सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैदों। बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, सरकाराव फैयोब्ला बारग' एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय बख'नो नाजागोन। जोंहा साहस दङ। जेलाव था एबा सोरनिबा केसआनो जा बेखौ उइद्र' खालामनो हायो होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआरआव गोजोन फैबाय। लोगोसे सोलोंथाइ, गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव बिटिआर ओनसोलाव जौगानाय फैबाय होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। बिटिआरआव आथिखालाव गोजोन फैबाय आरो जौगाथायनि खामानिया गोख्रै सोलिगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंबावो। बिटिआरआव सान्थि आरो गोजोना फैनायनि थाखाय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव साबायखर बावनाय हाबाफारि लानाय जादों। बेनि गेजेरजों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावनाय जायो।
बे हाबाफारियावनो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।